गायो सोरबा लेट गायो जायफ्रा मोनबाय बिथांमोना जेन बे मोजाङै बे आलुखौ गायो मानोना दाबो सम दङ फिल्म प्रडाक्शनाव आं दिनै बे फिल्माव मोनसे मोजां रल मोनदों होननानै आं निजेस्व दा बे फिल्मा जोब्बायानोसै लास्ट एन्डिंसिम दं अब्ला नैबे फिल्माव मोनसे बुस्थुखौ मोनफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों जे बे फिल्माव बयबो रायजो राजाफ्रा जोंनि बर' हारिनि हारिमुआरि गासैबो बिथिंनिफ्राय नुनो थांगोन मोनसे गोदान महर बे फिल्मा दिन्थिगोन बेखौ नायनानै बयबो मोनसे गोजोननाय मोनगोन गोदो गोदाय बर' आइ आफामोना माबायदि रायजो जाबोदोंमोन बे फिल्माव मोजाङैनो बेरखांहोनो हाबाय आरो नंगुबैयैनो जे मेमआ बे फिल्मखौ जे गोसो गोथार गोथौ गोसोजों दिनै आवगायबोनानै बे फिल्मखौ दिनै बाया मेङा दिनै बे फिल्माव दिनै गोसो होनानै जोंनि हारिमु आयदाफोरखौ गासैबो फारि फारि दिन्थिनायजों लोगोसे रायजो जानायजों आरो जोंनि बर'फ्रा माबायदि गावखौनो रैखाथि खालामनो थाखाय माबायदि दावहा नाङोमोन एसेब्लाबो एक्सन हिसाबै बेयाव दिन्थिनाय जादों दा बे फिल्माव बयबो रायजो राजाफ्रा बे फिल्मखौ नायनानै गोजोननाय मोनगोन आं जोबोद हेपि दे बे फिल्माव आंबायदि आर्टिस्टआ जे मोनसे खाबु मोनदों बेनिखायनो आं गिबियावनो थेंक्स होदों मेमखौ आरो सारअन्थाइ फिल्म प्रडाक्शनखौ थेंक इउसै आरो बयखौबो खावलायनाय थाबाय बयबो रायजो राजाफ्रा अनसायनाय होगोन होननानै बे 2025 रिसेन्टलि आं मोननै फिल्माव एग्रिमेन्ट जाबाय दा फैगौआव एसे जाबावनो हागौ एसे कन्टेक्टआव दं मा प्रडाक्शनाव कन्टेक्ट जादों आरो प्रडाक्शनखौथ' माबाथ'आसै ओरैनो मोननैया सानजारां ना बेनियाव आरो नैबे मोनसे बे मोननै बे कमप्लिट जाखांबासो आं गुबुनखौ एग्रिमेन्ट खालामसिगोन किन्तु फिल्मनि बागै गोबां खोथा खोन्थानो हागोन एज इन गिबियावनो आं दिनैनि नैबे सान जिहेतु जों बिराद पजिटिभ मोनसे बुस्थुखौ लानानै जों दिनैनि डेखौ स्टार्ट खालामबाय बेनो जाहैबाय जों दिनै more than 100 saplings जोङो बिफां फुलि जों गायदों दिनैनि दिनाव जों बयनिबो थाखाय बिराद मोनसे पजिटिभ डे 100 of trees we planted already नैबे बेनि थाखाय आङो गिबियावनो जोंनि जायबा प्रडाक्शननि जाय मेन जोंनि मेडाम बेखौ आङो साबायखर बावनो सानो मानोना बिथांनि थाखायसो दिनै जोंनि नैबे प्लेन्टेशना पसिबल जादों आरो नैबे गासिबो सारअन्थाइ प्रडाक्शन जिथु गोदानहै सारअन्थाइ प्रडाक्शन होननाय मोनसे प्रडाक्शन खुलिदों नैबे प्रडाक्शननिफ्राय बे इनिशिएटिभखौ लानाय जादों बिराद पजिटिभ बिकज नैबे सारअन्थाइ प्रडाक्शना जेरैबायदिहाय गोदान जेरैबायदिहाय दा जों सारअन्थाइ प्रडाक्शनखौ मोजांहाय फेदेरनांगोन फोलावनांगोन बेबायदिनो मोनसे सिम्बलिकेलि मोनसे नैबे बिफां गायनायखौ जों लादों मानो होनबा बिफां फांसेखौ जों गायना दोनोब्ला जाया बेखौ जोङो दै होनांगोन मोजाङै बेखौ जोथोन लाखिनांगोन बेबायदिहायनो सिमिलारलि जोंनि बे बिफाङा जेरैबायदिहाय गोदान आरो नैबे प्रडाक्शनाबो गोदान बे टुगेदारलि ग्र' जाथों होननानै मोनसे सिम्बल अफ काइन्ड एन्ड जोंनि नेचारखौ लानानै जों बे इनिशिएटिभखौ लानाय जादों माबायदि एक्साइटेड बिकज जोंनि इन्डास्ट्रियाव आं बांद्राय खामानि मावाखैबाबो एसे जिखिनि मावदों बिराद आलदा एक्सपिरियेन्स मोनसे मोनदों बेवहाय मानो होनोबा आं जेसेबांखि दिनैसिम मावबोबाय बेवहाय एज इउजुवेल जोंनि सोलिफुबाय थानायनि ससियेल मेसेज बा जोंनि गासिबो एज इउजुवेल स्टोरीखौ लानाय जायो किन्तु नैबे प्रजेक्ट आंनि थाखाय बिराद स्पेशल मानो होनबा नैबे मुभिया जोंनि बर' हारिनि गोबां जिनिसखौ देखायनाय जादों बेवहाय
जों 100 years before जोंनि आबौ आबैमोना जोंनि फरफादार्सफ्रा माबायदिहाय लिभलिहुड माबायदिमोन बिथांमोननि आरो बेखौ देखायनाय जादों आरो गासिबो बुस्थुआ माने लाइक रिक्रिएशन जागासिनो बेवहाय बिकज अलरेडि 100 yearsनि उनाव जों दङ बिकज बेफोर बुस्थुआ दा गैला खिन्थु बेफोर बुस्थुखौ जों क्रिएट खालामफिननाय जादों बे बिराद मोनसे गिदिर खोथा मानो होनबा बेबायदि दा क्रिएट खालामफिननाया जोबोद खस्थ'नि खामानि थेवब्लाबो जोंनि प्रडिउसारा शी इज भेरि किन टु इट बिथाङा जोबोद गोसो होनानै बे खामानिखौ लादों आखायाव आरो बे बयबो बे खामानिखौ मावनो हाया आरो आइ एम भेरि ग्रेटफुल टु हार डेट बिथाङा बेखौ माने आग बारायबोदों आरो बेबायदि मोनसे सावथुन बानायनो थाखाय नोंनि रला मा आंनि रलखौ एक्चुअलि डिसक्लोज खालामथ'नो हानाय नङा सावथुनखौ बयबो नायनांगोन अब्लासो जोंनि नैबे सावथुना माबायदि मा जागोन बेवहाय बेखौ मिथिनो मोनगोन आरो दिनै गिबि जोंनि बालाजान्थिनालि जितु BCDC बेवहाय आलु जोलै राननाय हाबाफारि गाहायै बियो धरती आवा होननाय जे मोनसे स्किम बे स्किमनि गेजेरजों बेखौ होनाय जादों स्पेसियेलि जायफ्रा फरेस्ट ओनसोलाव थानाय आबादारिफोर ST आबादारिफोर बे आबादारिफोरनो थाखाय होनाय जादों आलुआ फैगासिनो दङ क'क्राझारनि जिल्लानि गुबुन गुबुन जितु एरिया ब्लक वाइसआव बेखौ राननाय जादों आरो बेखौ जाहाथे मोजाङै मोजां राननो हायो एग्रिकालचार डिपार्टमेन्टजों लोगोसे BCDC खौ लाफानाय जादों जाहाथे आबादारिफोरखौ सिनायनो हायो बा आबादारिफोरखौ लेंहरनो हायो बेनिखायनो माने एग्रिकालचार डिपार्टमेन्ट आरो माने PNRD डिपार्टमेन्ट बिथांमोनखौ बाहाय लाफानानै बे आलु राननायखौ खालामदों जाहाथे एकदमबारे गाहाय गामि लेभेलसिम बे आलुखौ रानना होनो हायो मानसिफ्रा बुंदों एसे लेट सफैबाय खिन्थु अब्लाबो जिहेतु आलुखौ जोङो मिथिगौ जे सोरबा आर्लि गायो सोरबा लेट गायो जायफ्रा मोनबाय बिथांमोना जेन' बे मोजाङै बे आलुखौ गायो मानोना दाबो सम दङ बे हिसाबै जेसेबां सफैदों बेखौ जों आबादारिफ्रा मुलाम्फा जागोन होननानै जों मिजिंथियो बेसेबां दासिम आं एक्जेक्ट मिथियाखै मानोना बे डिस्ट्रिक्ट वाइसआव फैदों डिस्ट्रिक्ट एग्रिकालचारनिफ्राय जोंनि BCDC आव जेसेबां गोलैदों बेखिनिखौ बाहाय लाबोनाय जादों ट्रेनिंनि हाबाफारि ट्रेनिंनि हाबाफारि बाहाय लानो नागिरदों आबादारिफोरनो मानोना आलु गायनायनि जितु माने पद्धति दङ जेरै जोङो हालेवनानै गायो जेनेरेलि नाथाय माइ बारियाव नाराखौ हाखांनायनि उनाव माइ बारियावबो जे गायजायो माखासेया खालामो गुबुन गुबुन जायगाफ्राव खिन्थु जोंनि जायगाफ्राव जों बारा नुनो मोना दा बेखौनो माने गोथौ हालेवा जासे बा फबनाङा जासे जाहाथे बोरै गायनो हायो माबादि बेखौ ट्रेनिं होनो नागिरदों